आदा बावैसो समाव बिटिआर गोरोबथा बायदियै बिटिआरनि दफा बायदियै कमिशनार दानायाव सनितपुर डिस्ट्रिक्ट आरो बिसनाथ जिल्लायाव हाबगोना रोखा नामा? कमिशननि गेजेरजों हाबगोन हाबैया रोखा ना रोखा नङा बेखौ बुंनायनि सिगां आङो टटेल जि एग्रिमेन्ट जि मोनसे एमअएस जादों आरो बे एकर्डआ टटेलि फेक कनफिउज दङ बेयाव आरो दफायावथ' जि लिरना दोनदों 3.1 निफ्राय 3.4 सिम बेयाव बेखौ मावफुङालासिनो जे बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ दाग्रोनो नागिरदों दा 7 तारिखआव सरकारा मोनसे अर्डिनेन्सनि दारै बेयावनो खिन्थु माने सन्देहजनक अबस्था दं आरो बेयाव कमिशनजों हाबथारगोन आरो हाबनाय नङा होननायनि खुनु सुबिदाबो गैथ'आ दा बिनि माबायाव सनितपुर डिस्ट्रिक्ट आरो सनितपुर जिल्ला बिनि माबा मोनसे राहा लागोन नामा? राहायाथ' मा जिहेतु एकर्डआव जोंना माने सुक्ति होनानै फैबाय गासै रायजो राजानि साखि जानानै आफादफ्रा दा बिसोरनि जि खामानि मावलांनो नागिरदों सरकारनि बेखौ साननैसो नायथ'नायनि अनगायै जोंहा गुबुन माबा गैया जुदि मावनाय लांनायनि गेजेराव जुदि समा बारलांनायनि गेजेराव बिसोरनि मावनाया माबायदि महर लायो बेखौ नायखांनायनि उनावसो हारि हिसाबै जाथि हिसाबै जोङो मा सिद्धान्त लानांगौ बे समाव फैगोन दिनैनो जुदि बै हाबखानाय नङा आरो हाबथारगोन बे मोननै बाथ्राखौ बुंनाया खिन्थु माने मेचुरिटि जानाय नङा आरो बे इमेचियर जागोन बिटिआर दफा बायदि दाजानाय कमिशनाराव जोंनि बे सनितपुर डिस्ट्रिक्ट आरो बिसनाथ डिस्ट्रिक्ट बे बिटिआराव हाबगोना रोखा नामा सार? थांनाय 27 तारिख 2020 जि मोनसे थामथि गोरोबथा जाना थांबाय बे गोरोबथा मथे बिटिआर सक्ति थाखानाय बिटिसिखौ बिटिआराव मुं सालायगोन होननाय बेजों लोगोसे सनितपुर एबा बिसनाथ बे मोननै जिल्लाया बे बिटिआराव हाबफागोन होननाय रोखा बेबायदि लिरनाय गैया जेराव ट्राइबेल पपुलेटेड एरिया बेखौ लाफानाय जागोन बा सोफानाय जागोन इनक्लुसन खालामनाय जागोन बेबायदि होननाय बाथ्रा दङ दा बावैसो सिगां आसाम सरकारा मोनसे कमिसन जि दानानै होबाय बे कमिसननि गेजेरजों सनितपुर एबा बिसनाथआ हाबथारगोन बेखौ आं दिनै बुंस'नो हाया मानो होनना बुङोबा कमिसनल'सो दादों दायो सरकारनिफ्राय मा गाइडलाइन फैबावो गोदानहै बे बुस्थुआ दिनै जाना फैयाखै मिथिना मोननाय मथे बावैसो साननैसोनि उनावहाय मोनसे गाइडलाइना हयथ' ओंखारहैगोन अब्लासो जों दिनै रोखा बुंनो हागोन दा सनितपुर एबा बिसनाथखौ हाबथारगोन होननानै आं दिनैनि थारिखआव आं जेबो बुंस'नो हाया कमिशनार दानायाव सार कमिशनार दानायाव नोंथांमोननि आफादनिफ्राय सासेबो सोद्रोमा लायासै बेयाव नोंथाङा माबाफोर बुंगोन नामा? बेवहाय थांनाय 27 तारिखनि जिथु एमअएस एग्रिमेन्ट बेवहाय लिरनाय दङमोन आसाम सरकार बेनिफ्राय स्टेक होल्डार्स होननाय बिटिसिनिफ्राय सासे आरो स्टेक होल्डार्स अर्गेनाइजेसन इनक्लुडिं एबसु होननाय लिरनाय दङ दा बेवहाय दायो जि कमिसन जाना थांबाय बेवहाय आसाम सरकारनिफ्राय होबाय मा होनो चिफ सेक्रेटारि भिपि बार्मा आरो बिटिसि सरकार हिसाबै जेनेबा दानि गभर्नरनि आन्दाराव थानाय राजेश प्रसाद आरो एबसुनिफ्राय जयन्त बसुमतारी आरो ससियेल अर्गेनाइजेसन हिसाबै जेनेबा दालिमबाया बिथांमोनखौ होनाय नुदों नाथाय मोनसे स्टेक होल्डार्स होननाय बाथ्रा दङ दा स्टेक होल्डार्स हिसाबै सिगनेटरिस अर्गेनाइजेसनफोरनिफ्राय थानांगौ बेखौ आंबो आंनि माबानिफ्राय आंबो लुबैदों आरो आंनि गोसोनिफ्राय स्टेक होल्डार्सफोरनिफ्राय नङाब्ला बोथोराब्लाबो बर' इन्टेलेक्सुयेलफोरनिफ्राय एबा बर' थुनलाइ आफाद बेफोरबायदि संगठनफोरनिफ्राय होयोब्ला मोजांसिन जाहैगोन बेखौ आं नुहुरदों आरो बे मोनसे आनजास्टिफाइड होननानै आं बुंनो सानो सनितपुर डिस्ट्रिक्ट एक्स-एन-डि-एफ-बि कोअर्डिनेशन कमिटिनि बे बाटासिपुर मिलन हाई स्कुलाव खुंनाय बे मुंख्लं सिबिनाय मुंख्लंफोरखौ बिबार बावनाय मुंख्लं न'खरखौ मान बावनाय एबा बरायनाय बे मुंनि
बे प्रग्रामखौ जों दिनै बेयाव खुंफुंनो लादों एबा खुंनाय जादों बेयाव जोंनि मानगोनां बिनि बिसिया दुगांगां जाबाय आरो गोसोआ आंनि फिसायखौ एसे सनमान होयो अनसायो नागिरो रायजोफ्रा बिदि आरो गावबो स्टेन्डार्ड थानोसै आरो खिन्थु रुवाथिसोमोन बे फैलानावनो थानायमोन रुवाथिखौनो लाखिनाय अनेक घटना मिथिं जादों खेबनै खेबथाम लास्टआव लाखिनांगोन बेखौथ' आरो मा बुंबावनो नोंथांमोना बुजिना लादो आरो लाखिथारामोन न'आव बिमा बिफाया लाखिनांनायसै बायध' बेनिफ्राय एसे स्टेन्डार्ड जानो लुगैबाय नालाय गाननो लुगैनायसो ससमायाबो फिसाइखौ बुंबाय सानसेखालि ओइ बिफा माबा आंनिया मेगना माबा मोस्ले माबा नुवा जादों नोंखौबो एसे गोजानाव थाबा जानगाराव थाबाथाय सिनायनोनो हाया माबा दस्रा बायदिसो मोनलायलाङो आं नोंखौबो बेखायनो ससमा नांगौ जाबायहाय बिफा ससमा मोनसे बायनानै होदो जाबाय फैलाया बुंबाय सानसेखालि आदा बै पाठसालायाव थांलै जोंनिया पाठसाला टाउना माबा जाना बिसिया माबा ससमा नांगौनो मेगन नुवा जादोंनो थौ थांनो होननानै मानसिखौबो लांबाय बिसिखौबो बेनि उनाव दखानाव ससमाफोरखौ ओरै साजायना दोनो नङा होमबा खायसे ग्लास गैयिबो थायो फ्रेमल' बे मोखाङाव गोरोबगोना गोरोबा मोखाङाव गोरोबगोना गोरोबा गानहोखांनानैसो ग्लासखौ होयो जेनेबा मेगनखौ टेस्ट खालामबाय बेसे नांगौ पावारखौ बेनिफ्रायसो ग्लासखौ लगायो नङा होमबा हाब ग्लास गैयि बे फ्रेम गोजाखौ मोखाङाव गोरोबगोना गोरोबा होननानै गानहोबाय बेखौनो हाब बिफा बाप्पा स्रां नुबाय आं दासो नोंखौबो फरसा नुलायबाय आं सिनायनो हाबाय नोंगौ मेगनानो गाज्रि जाथारदोंमोन ओमफ्राय फैलि लाजिबाय आरो आं दंथारोना ओमफ्राय मा जागोन बेजों जाम्बियाव दाब्ला आदा ओरै जायगायाव बुंनाङा दे एसे लासिंसिं खोथा होनना बुंदोंमोन बुङाखै आं जायगायावलाय जोंनि जायगायाव नैबे बाथासिफोरावसो